खुलुमबाय स्टुडियोआव आं आमिना सरगियारि दिनैनि गिबि सारिनि रादाबफोराव दं सन्जीव कापुरखौ जेट एयारवेनि गोदान सीईओ महरै सायख'बाय पाकिस्ताननि पेशवारनि गंसे मस्जिदाव बमा बेरफ्रुदों सा 30 सुबुंनि जिउ खहा आरो सा 50निख्रुइ बांसिन सुबुङा गोब्राबै जोखोम जादों रङियानि बरलेसा खनायाव साथाम बाइक सिखाव हमदों इउक्रेनाव नांथानानै थानाय फरायसाफोरखौ लाबोनो थाखाय नरेन्द्र मोदीआ मैया मोनसे गोजौ थाखोनि सावरायमेल खुंदों इउक्रेन आरो रासियानि गेजेराव फिन सावरायलायनाय जाफिनगोन आसाम नोगोर निगमनि बिसायख'थिया गाबोन 6 मार्चआव आरो माजुलिनि उफ्रा बिसायख'थिनि भट होनाय हाबाफारिया फैगौ 7 मार्चआव जागोन बिपिएफनि गोख्रों दैदेनगिरि बारग' एमएलए कमल सिंह नार्जारिया इउपिपिएल दोलोआव मैया हाबफैबाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जख'न्थाइनि थामथि एबा जोबथा सान उत्तर प्रदेशनि 7थि खोलोबनि भटआ फैगौ 7 मार्चआव जागोन मिज'रामनि साम्फाइ जिल्लायाव आसाम रेफल्सआ 6 लाख रांनि बायजोआरि सिगारेट जब्द खालामदों इउक्रेननिफ्राय भारतनि फरायसाफोरखौ लाबोनाय अपारेशन गंगा हाबाफारिया दासान्दि सोलिगासिनो अस्ट्रेलियानि मुंदांखा क्रिकेट गेलेगिरि शेन वार्नआ रुंसारि जाबाय